सिखावा खावदों नंगौ दासान्दि चिरां जिल्लायाव खनले सिखावनि उदखारखौ बारानिफ्राय बारासिन जालांनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनै थांनाय हरनि 3 रिंगासो समाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमना दादगारि हाथिसार ओनसोलनि 2 नं फुलबारि गामियाव हरसेयावनो गंनै गारि रुबा बसुमतारीनि AS19R1074 स्कुटी आरो डिजेन बर'नि AS15Q2067 पालसार गारिखौ हरनि खाबु लानानै सिखावा खावनानै लाङो। बेनिखायनो सोरबाफोर बे गंनै गारिखौ बबेयावबा नुसनबायोब्ला अन्नानै नैबे 7099085758/70995069993 जानबुं नङाव खोन्थाहरनो खावलायहरदों। खुलुमबाय, आं मैदो फुलबारिनि जोंहा बिदिनो दानि मोना 20 तारिख थांनाय मोनायावहाय मोनसे जाथाय जादों। माने जोंना गारि स्कुटी मा होनो पालसार गारिया खावनानै लांबाय आरो सिखावा। दा बेखौ जोङो मोनफिननो थाखाय मबाइलाव माबायाव इउटुबाव होनाय जाबाय। दा अननानै रायजो राजाया बेखौ मोनथियोबा सोरबाफोर नुदोंबा मबाइल नाम्बारखौबो होना होखानोसै आरो दा बेजों लोगोसे होनानै रायजो राजाफ्रा नुयोबा अननानै खोन्थाहरबानो जाबाय आरोखि जोंनो मबाइल नाम्बाराव। पुलिसनि एफआइआर होगोन नामा? एफआइआरखौथ' हैदों, औ दहाय फुङावनो हैदों। पुलिसा माने एफआइआर होनायाव नागिरनो बायदि होनदों, नागिरगोन होनदों। ओमफ्राय दा मानसिखौबोथ' जों मोनथिया नङा एसे मोनथिबायानो। दा जों मानसिखौथ' हमखागोनानो जों जेरैबाबो। गारिया गंनै आरो गंसे बाजैमोननि फिसाजोनि रुफानि आरो गंसेया जोंनि आरो। सिगांफोर बेफोरबायदि जादोंमोन नामा? सिगांथ' जों खोनायाखै, रावनावबो खोनायाखै। एबारसो फार्स्ट टाइम। बयबो बाहेरायावनो दोनजोबो, बेनिखायनो जोंबो सिथ्लायावनो दोनदोंमोन आरो न'नि बाहेरायावनो। माखासे जे गोबां मानसिफ्रानो बेबायदि जायगायाव बायहेरायावहाय गारिफोर दोनो, बिसोरखौ माबायदि सांग्रांथि होनो सानो? दा जोंनिखौ गोमाबाय बलथे जोङो बिसोरबो एसे मोजां दोननानै लाथोंसै, बेखौ दा आं बुङो आरो। गारि मोनायाव 3थासोआव गारि खावना लांदों। मा गारि? स्कुटि हन्डा। ओमफ्राय बेसे मोनासो जागौमोन? 3थासो बायदियाव, आन्दाज मोननाय बायदिबा 3थायाव आरो। दा बेखौनो जोङो मोनबा सोरबाफोर खिन्थाहरबा नुनानै मादो आरो। लांग्रा मानसिखौ सोरखौबा सन्देह मोनदों नामा? एसे आन्दाज मोननाय बायदि मोनदों। जेनेबा बै आस्राबारियाव थाव सोदों नालाय, बाहाय गारिखौ एसे सिनायनाय बायदि मोनदों आरो। पालसार गंसे, स्कुटि गंनै नालाय गारिया गोमानाया। नोंसोर पुलिसनो एफआइआर होबाय नामा? होदोंमोन होनायालाय पुलिसनोबो। मा होनदों पुलिस? दा पुलिसाथ' माबा खालामबा, चेकिं खालामबायबा मोनबा जों खिन्थागोन। ओमफ्राय जेनेबा अबावबाफोर लोगो मोनबा माबाबा जों मोनबा माबागोन होनदों आरोखि। एक्सन लानायनि जेबो बाथ्रा? ओहो, जेबो बुङाखै। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।